जोंना मोनाबिलियाव पिकनिक जाफैदों बैनो हनै जोंना दैलामबारिखा नै गारियाबो दोनजोब्बाय आसोलफोर यो होनलाय दा जाराया जोंना आदा गथ'आ मा बुंनो सानो मोनाबिलियाव ओरैबायदि हेभि दा हेभि स्ट्रं सान्दुंब्लाबो सान्दुंआनो नाङाखै बायदि मोनलायखायो ज्रोमल' मोनखादों दा दै गुसु भुटाननिफ्राय फैनायनि दै दा दैजोंनो बिराद मोजां मोनो आरोखि दैयानो थान्दा बिराद गुसुनो दै जिङाव दा ब्रुज खलिफायाव दं बायदिसो मोनखादां गावखौ गाव ओरैबायदि मोजां जायगायाव दङ आरोखि दा दैयाबो नै थान्दाल'खा दै सेराव थाबा एसे गरमफ्रा थान्दा आराम जायो नै ओंखाम जासिगोन जाहैबाय जोंना रेडि जाजोबबाय जिरायजोबबाय हनै माखासेया हरै थांब्रा ओमफ्राय दाउ लकेलनि बे रानगासिनो दङ अमा बे ओंखाम दा संगासिनो दङ सालाद रेड बरिया जिरायजोबबाय हरै जिरायगासिनो दङ जानोहाय ने गुमै माथो लालाबायखो नोंलाय दंफां लादोंलां लाइन जिरायलाबाय wah ale kata nang bidu jang tak kena jiwai sedih tang do hore Monogori mondol ini ini jalan nih kamu ya Manu. Nah, ini kia. Seribu. Lebih dulu le. Endre, besar. Ayo. Omit. Ya, ini udah aja. Ya, Bang. Bantu semua. Lama ya Leon ya kalian dari lah mulai nak tanah mulai deh wah ini mulai मोनाबिलि नि पिकनिक जानायाव गोदान बोसोरनि हा अमा होबावलै अमा जालायबाय दाबोनै हा अन्थाइ ख्रेव बालाबारि गोजारा